24 रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सिनि बिसिङाव खबजाक रतनपुर बेलफां गामिनि लुकरक शर्ट फिल्मनि बागै शुटिं खालायलाय दंफ्रो खवाय बेलछरानि हा गोथों गामिनि खरंनि खरब दाम लुकरक बाय मुंसा केसे केरें करितुतिनो बुजाखा लाथा बाय फेगे बुखा बेलफां गामिनि लुकरक बेलायनो चाजागे आंमायजाक तामो ख्लायमान नै लुकरकनि थानि बिजार नायख्या बय रहनाय रगनि बागै गोसा जे अंबानि गथना ओंखाय माने इखौ थांनाय 7 तारिख जुननियाव जों लामा गानाव आजागा जों फिल्म तिसालाय दङ के जोंहा जागा इखौ तिसामानि सिनि पार्टी तो निंदखा सारिंनि 4:30 टाइमाव बाहाय इनके बर' पुइला का कथाम फाइग्राव इनके बर' फाइनाय बाइक देबा थागै बर' सिनि बसकाम गथा फाइका इनके जे बाइक नखनाय उखलौनि बो इनके डाइरेक्ट न बलंनि से बलाथा सकंना गराव इनके लाथा सकंना परेखनो आंबो किसा बखाव किरिमा हाइन था आर केसा नुरिमा बा इनके बर' बथागैना संगा नरक अर ताम खायलाय नरक चिनि एलाका ताका दिनि बर' पुइला का कक सागराव इनके चिनि यांगoi को चिन दलि को yang los करे बसागा गनो नाति को इनके बा नर खसिनां थाइदिबा अकब बसागाता इनका ति कक साइतो मांग बबायनो आंबाय फाइका गानाव इनका पुरा पुरा कक संमानि यागुलो आं पुनो सागाता दु नों किसा बुजिगादि जों जे अजागा खाइतोमानि नों जे वान जुमानि अबा हाइकुनु या जों अजागा सरबिन जिति साइतो मा सागाता बनो इनका से कक सामान बिसिंगो बो सिनि कोनो खनाना बो बनाया बो डाइरेक्ट न जोंनो आनो माने बुनानि कक सासि काटा बुनानि कक सागा दागा खाइका पुरा किसा याग माना मा खाइका इनके पुरानो उपलक तै गडा बायदि सिका फुंनि गडा बायदि आने खेगला सिरा का बकना साबो बुखा बर आनो भिडिअ बो दङ बो गाया बन यागल हनगाय बर आनि दलग माना खायना हायो बनो र मैतलां थांगो जे आनो बुइ दंनाय बनो खाय बर मानासो खाया आबा हायता गानो सासुं पुरा कथा मिलुइ बुखा बर गाबुन यागल को बिरनो खाय बर पहिला उन दं किरुइ खारि हग्रा का गुरि बारे से प्राक्सि दिनि बर पुरा साइरि वातिसि थाङै बर के साइरिका गे बर किरजाय खारथां रासा बरोबर दुख माखानि ने आनि दुखमा माखाय को मकल दुखमा का बिसिंगो गै को आनि बुकुंटै फाटिका बुकुं फाटिजा बिसिंगो कुंथि पुरुखा गैयां बखरक बानि फुलिजाक गडा बेरिजां मानि फिकुं परानो बसां कुकजाक प्रासा डाक्टर थांगा के डाक्टर थांमानि बो बर गसि जाकसे परानो जेनि नि सा खामेसाक जों नायनाय फायनाय जे खर्च नांमारि नायनि बर साका गाबो हाय गसिवै बर ताबो बर आन लगो फाया ना आनि खबर कुनफान बर नाया बर बिजारबो फाया ता जे साइता माने बर ता नगस करिका बर ता खारि थांजा बुमंरक साइमानो बुमं साइमान सा सागरे बुमंता खरकसानि बुमंखाय प्रबा देबलमा ते खरसा बुमंखाय दोमिन देबलमा ते खरसा हंखाय पर्दा देबलमा सार जोंनो जेव माहायके बुखा बर तखा माने कुनु बर जोंनो काहाम हामे साइमानि बर बुया आबा हायके जे भाइ हटार चेके बुफायका आबा हायके बेलेखा नांबो माने दुखु नाका बुखावा तामेके पुइला फार्स्ट टाइम माहायके बर जे भाइ आनो माके बुफायका गा जागावो आं बुजावो एसेगां बैरगो बुजाखामो सार गे बैरनो बरक जे खुक चित्रा साका आपनो रक दाक सेकना दिखलो पुला प्रो थांब्रो हंगा बर थामायो संगा उनको नरर ताम खाले संगा जंगर शॉर्ट फिल्म खायो संगा से नरर शॉर्ट फिल्म खास खाया नरर सामसिता जे खायो सावो गे जोंगा ससे शॉर्ट फिल्म खाया सामसिता खायदा जों गुरापना रो थांखायगा होनदा जों गारमेन्ट बे थांगे ताम खायतो खमिबा गाय आबो गाय आनो संगो नंबा जागानि संगा आं गारि पारानि हिनि सागा गाय कुसकुतु लरान कुसकुतु हिंगा जों गिरमान बागे हाय पाइखा गिरसुगा प्रो बखाबो सागरे गिरमान हिंगा जों खाराय थाका हिंगा लामा किनारो कासिनो दंगो हिंगा जों नगो हापका गा नगो हाप माने अनग नि ब्रेमा सासावो नरक दा शॉर्ट फिल्म खाने र जोंगा हिंगा इन सावो आबो र उनते हिंसे सालाय दंगले अबो शॉर्ट फिल्म खाया मरो आस्ता फिलिक्स दे निसे सालाय दंगले हिन सावा आतरो हिन सालाय दं हिता बर जों तो सर जों बनो केस बना थाया जों ताबुक जेसिनि जुजांमानि जेंमानि जों आबोनि जों ताबुक दाबि मा सानो गे बर जुजाबो गसिया हंगा जों केस बना थाया बराबो गसिया हंगा जों आबो लो जे खालायमानि जों खालायनाय नाबो हायसे ओके हमबा बरनो टाक्स काहाम साना बसार बर नगबो करे हिंके बर अम्बो गसिया जे जोंनि बुलुंखा अमबो भाइ बर जतनि बसकां बर सामा करे गाउन बागे जों ता बरनो आबसनो सावता सार इंदे बर जों जेफ्रो माना खायो इको सिंदल न आफोरखाय बर खायो जोंनो माना खायफियो माना खाय बोले बर जों बनो बोले जों याकि बर बुसनो बु आबा हायता हायपन जों याकि से बंनो पुरा चिन बसकां पुरा मखन माखाल फुदुरि बुखा बर सिंदल न थै पुरा अखरे इको सुदो दं इको ताबान आफोर दं थैनां दार सुदो गाबजिल खिजिं खाय बनो बुइ पाया माना खायखला माने अल बनो मुरिखे हरबो बनो लाथा बेटे बु उनको सरबो माना खाय थामासे जों जतनो से बुटी बुटी गरा हार दनि जोंनो आनो जे जागा बुइ खिखला तनिखा
아자가니 번호 랑타가 롬보이 앞으로 대샤 바노리 필이 부이 아제 프로바 데버마 라타 베피고 라타 뜨작 아본 아스 제 라스게 부자마 아바가 사 비디오 카이만이 따미게 거 보고 카이만이 번호 번호스 부이 카가 비니 거 캠 진이 아재 거 홀링 로조토노 이스텐 로조토 스베시가 스베시가 프로 승제 프로 비디오 포테스 푸노메스가 프로 땅 꼭사 사진만 승동 카메라 보롬야 습스바이 꼭 사우도 그 제프랑 비디오 푸노리카 보로 플러스 주붕이 탕카 능가 이스텐 롬자 비니 야고스 롬자 누구 좀 라사 비디오 아티차사 그 아버 주는 승 비디오 칸야르자 그리니까 승 타부 어 프로블렘은 승 푸누고 좀 했다 저는 보로 엄마이 카이가 부카 또 같은 거 푸누고 좀 말라 가모 또 보시니 팀니 이거 뭐 비디오는 쌍나르마니 벨레케네 까함카 승 보시니 सामान्य तिचुं बो फुनुबि मा जतन सिनो जा कोन बोल करे से या बोटी साया के बो सिन टिम जतन आन बुजा मा सिमे नाइमा तंका बर हाय नरजा सिमा तंका आंगा बुजा मा तंका तिसा tam bai khano ni tam khoting kha बाय मांका सर आनी कैमरा स्टैंड बाइका आनी मोबाइल डिस्प्ले थांका किसा इको आनो बर फिकला बे एदो बाइको डिस्प्ले बाइका मोबाइल डिस्प्ले बाइ थांका नि आबु बर न आबुनो जों सावटा गय न रक आबो हाय कोनो डिमान्ड देखाय जे बाय मा रंग थायो मा खायनाय जोंगासो saya खाइमा गरि जति बुजां मानि तगजां मानि आंगासो ताबो हस्पिटाल आनी मा बाबा संबसो गरि गरि को चलि दङ सर इको मियाबो थांफायका खय हस्पिटाल बर मिया फाइ बं पाराम बर खरकसा सापायो दंके नों ताबो डक्टर थानाबो तियारंदि जों बनर न थामानि फाइमानि जत किसु रांनि अकक सापेका इनके जों लामा अडेक थांगै कल खाइ सामाखाय आ बरक तामिसा आंनो नाति सामाकेरे नरताम कक फेरि त बसावो गाब्रकाय चिनि को चिम पारनान बाबु नान दान पसला बबाई कक साकाता हाय नों बागोसि थांजाबा नों ताकताम कक फेरि साइतंग मासे बतामसा बस बिसि जरजग साइतंग सावस दंखा आन नग फाइदिन सावा बरक तेसा आ सानाय साबो आ साना हिंके तामसे कामु बिन बुनो सबिराय दे बरमा ब निजिसानि मकल नुगुइ थांगाबो ते कलटा मकल नुगुइसे ब साबिजान ब कक साका नरक बाहाय काटिके बुखा बिन मकलसे नुगलिया आ कक बचिन दुखां साइथाका अक्रा रक दंसिन पारानि बुयाबनो बिसकां ब साइथां अबसे थांमानि 5 मिनिट गने बिनि ककसे नजागिन थाका आ कक करि खाटा बजे साइकलां मानि tuy khai có borok nanya ni noi samani ujuk dokter khoros woi bono ja hamisa nai ni pula pura go sika abu jama dino khajo gai agos uya kai dokter pun uya kai hosa ni de di ho ka tiki gete dino khanyam bok ni dokter nai jang nang ni sai ro ba gabun bagai borok no ko sahar ma sa pa phaya borok ge jeng telang semalia borok nai semu telang semalia je mia bona semu mia bo telang malia mia khoros telang jo sal lain khanga ngai ko teo sa phanya nggak tak tahu saya telang nas nangku dokter semalai boleh ya nggak jawaban cumi dua payah ta gemia bawa payah kau sih tambah gak angporong di hawa no jek keras di hawa dokter tang di ini saya kelang mas saya tak tangguh ya ala dasar tak angporong sama tang amak kenal kok sabla ati sih nggak jadi saya garis lagi saya lama kau sosok kata gay dog asa borok buat asa di rumah gang kapan babe hancur di tahun pin sari na ba nggak borok ni asa keras orang bayi mati bayi merok ba nggak borok kita main forman mungkin nggak borok ba mungkin kita dabi roman pun kayak apa non santa abon na yuta tangwa semua cuma bel pang ini bel phang na रतनपुर नि फान्दारखलाय 이거 안그 까무 탕동고 강 사리 산다 서바이께나 다라 직원 파이사바요 오퍼나 사모 닌자라노 부이 보크록 파리리 튀어리던 가보 아버지 그날에 봐요 앙바 오박나가 그 보자가 ngay 지라 틱나보 마양 동가 안띵 동가 해 올라가이 니 살이 그러나 나이나니 땀봉 동가 니 이거 바이도 품나이 이거 제로 dokter jatan thangnan tambati bong tong sa ninga dai thangleka bai talangi thangai bongaro soka ngo dugano sokata asoro men soro school ning biskango ar thang soka angai apukai ebino borok salai ku borok abu kutule mane ber jurum nanglai tong ngai ano je bog bunai dok sawa bonakang bu ni sai semia bunai matro abru angkhnaka porbat mi je bu ni khana ngai tak che sar bong ni buma khai domain de broma ngai igo podo de broma bo bai te ngo
খেতে তো তোমার Titis tong. কিতিস বটঙ্গ গাই এরপরে প্রবাদ দেবরমা যেটা মানে যে जों ঘটনা মানিতা তাবো কেতিয়া মানে সাই কাংপক সাওনা ও জুত সামুং খায়া হিন দंखायबो মসেরে রক সামুং খায়া লকাই লকাই হাইনো হিনি হিনজাगो गे ताबो ओ जे सामुं खालायनि थांखाखैबो ताबो अम हाय प्रब्लेम इंग्रिउ गकै ओ जे माने जों हाय वानसु दंनाय बखा जे माने ओ जे यूट्यूब सामुं खालाय दंनाय हिनि बखा रक्ता गे बरम ओ जे तमुनु नुगै ना बरक यापे सेनाय दे ना पेसा फरवार्ड थांनाय दे आन बगैनो नरक न जे नाय दंनाय सिनो जे माने निउस नाय दंनाय जे नुनाय बरम माने नम थानि जों हेल्प सानो नरक सपोर्ट खालाय दिसनो ताम निगे जों जे ओ सामुं खाय दंमोन ना साया देखलाय ना sama dekelai apa dong nong tani mana nong tani saya mana musuh mata